हेल' लोगोफोर नै जों दिनै न'आव खोरखि गोदानाव माने प्राइमार फुनदों बेथिं बे प्राइमारखौ फुनखांजोब्बाय बै फारसेथिं दंबावो नैबे खोरखि फुनखांबाय बेखौ फुनखांबाय नै फुनखांजोब्बाय बे लाइनखौ टटेलि फुनखांजोब्बाय दा हरै बेक साइडआव फुनगासिनो सासे फुन नायनो हागोन नै मोख्रा बायदि गाखोना फुनगासिनो नै थारफिननांगौ थारमाने ओरै खावसेनिखौ फुनगासिनो आरो दंबावो ओरै देखायनो सेस्था खालामबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिसोर गासै फुननांगौ रुम मोनसेयाव दंबावो फुननांगौ ओमफ्राय नैखौ ओरै खावसे आद्रा फुनखांबाय आरो बे साइडनिखौ फुनखांबाय सिं साइडखौ फुनखांबाय बाहेरा साइडनिखौ ओरै फुनगासिनो सासे नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम फुननायावनो फुनखावलांसै जोङो जोबनायाव ससे देखायबावसै दा फुनगासै आंबो लाखाबाय नै गासिबो रेडिखा औरा बे सासे थारफिन बिदों थारफिन ना फुन जादों जाहैबाय बेना नायलांबाय थादो देखायनो सेस्था खालामलांबाय थाबावसै नैबे साइडथिं दंबावो नैबे साइडआव फुनबावनांगौ नैबेलाय बे मोनथाम दंबावो ओमफ्राय नैबे दंबावो बेलाय बाहाय फाला मोनथाम दंबावो बे खारा गासिबो गाम्बारि आरोना गाम्बारि ओमफ्राय मोनथामनि सिगुन दंदेरो बे गोजा नुनाया माने बे सिगुन खारा नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय ग्लासआ माबायदि जादों माबायदिखौ होनांगौमोन नोंसिनि साननाय बादिबा आंथ' सिम्पोल ओरैनो होना होबाय आरोना बेखौ रं लागायबाय ओइ लोगोफोर रं फुनखानोबा नै प्राइमार रं थाब फुनखायो जोबसै बावला दंबावो प्राइमार सोरबाफोर हाजिरा नांगौबा फुरा होखावखायो बरिया फिनिसिं फुनखायो आं नों रं फुननाय हाजिरा नांगौबा फै कन्टेक्ट खालामहर बरिया फिनिसिं खालामनांगौ ओरै फुयो थ' साबसिन जायो बिराद बरिया दिग्दारथारलै फुननो गाहायाव गासिबो कमप्लिट जाजोब्बाय लोगोफोर नै प्राइमार फुननाया मेंलायलायबाय कमप्लिट फुनखांनानै दा फांनानै दोनफिनजोब्बाय नै सारिय'फाले फुनखांजोब्बाय सानसे लाबाय दिनै सानैजों
गोरोबबालाय फुनखांजोब्बाय गासिबो फुनखांजोबनानै खोरखियाव फांना दोनबाय आरोना नै ओरैजायखौबो गासिबो आरो बै बेक साइडथिं देखायबावगोन आं जायगाखौ नायलांबाय थाबानो जाबावबाय बे बाहेराथिंजायनि आरोना फुनखांजोब्बाय नै गासिबो फुनखांजोब्बाय बे बाहेराथारनिफ्राय खेब्बाय आरो ना लोगो मोनथाम नायबानो जाबाय नै बिराद खस्थ' बे प्राइमार रं फुननाया नैबे बिसोरबोमोन फुनजोबनाया दहाय प्राइमार फुननाया बिसोरबो फुनखांजोब्बाय नै गासिबो ओरै